लोगोफोर स्टेशनाव थाङाब्लासिनो अनलाइनै निजिनि मबाइल बा लेपटपजों माबोरै टिकेट बुकिं बा ट्रेननि टिकेटखौ दाननो हायो बेखौ आं खोन्थालांनोसै। बिनि थाखाय IRCTC आव रेजिस्ट्रेसन बानायग्रोना लानांगोन। एप्स दङ IRCTC एप्सखौ डाउनलड बानायनानै रेजिस्ट्रेसन बानायग्रोना लानांगोन, होमबासो नोङो टिकेट दाननो हागोन। जुदि रेजिस्ट्रेसन बानायखानाय गैयाबा डिसक्रिपसनाव लिंक होना दोननाय दङ भिडिअखौ नायनानै रेजिस्ट्रेसन प्रसेसखौ नायनानै रेजिस्ट्रेसन बानायना लानो हागोन। थ' दाना जोङो माबोरै टिकेटखौ दानो बा टिकेट बुकिं बानायो IRCTC आव बेखौ नायलांदोनि। दाना जों नैबे IRCTC एप्सखौ खुलिना लानोसै। बिनि उनाव नैबायदि ओंखारगोन, बेयाव अकेआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेबायदि गोजौआव ट्रेननि टिकेट बास फारसेनिफ्राय गासैबो दंजोबो। जों ट्रेननि टिकेट दानो थाखाय जोङो ट्रेनाव क्लिक बानायदो। बिनि उनाव आरो खेबसे क्लिक बानायबावदो। नैबायदि ओंखारगोन। नों फ्रम आरो टु, नोङो फ्रम माने माबेनिफ्राय थांनो आरो माबेसिम थांनो। आं गुवाहाटीनिफ्राय हजाइसिम थांनोसै हमना ला, ओरैनो मोनसे दानना नायनि। बिनि उनाव नों डेट सेलेक्ट बानायनो हायो। जायगाखौ नोङो गुवाहाटीनिफ्राय नों मायाव थांगोन बा जेखैनिफ्राय थांनो गोसो बेखौ होना लाबाय। ओमफ्राय बिनि उनाव नैयाव डिपार्चार टाइम, माब्ला थांनो नोङो बेखौ क्लिक बानायनानै नों टाइम सेलेक्ट बानायनो हायो। नै मा मासाव थांनो, एडभान्सै मास मोनथाम मोनब्रैनिबो दाननो हायो। थिग बेबायदि आं हमना ला नै खाथियावनो ओंखारनाय आं सबनिया थांगोन, जेनेबा 1 तारिख खालि 1 सेप्तेम्बराव थांगोन आङो। बिनि थाखाय आं 1 सेप्तेम्बराव क्लिक बानायबाय। नैबायदि गोजा नांबाय। बिनि उनाव सार्च ट्रेन, बेयाव क्लिक बानायनांगोन। नैबायदि ओंखारगोन। गासै गंबेसे ट्रेन दङ खालि थांगोना, नैया गासै ओंखारजोबगोन। नैबेबायदि ओरै गंबेसे ट्रेन दङ बेखौ खोन्थाजोबगोन। बेयाव नों नायनो हायो मा टाइमाव टाइम बाय टाइम दङ, माबे टाइमाव थांगोन। आं दा आं नैबेखौ जनशताब्दी एक्सप्रेस बेखौ बेयाव दाननो नागिरदों आङो। जेन हमना ला 6:10 दङ गुवाहाटीयाव आरो मोनहैगोनबा बेसेयाव नैखि होनाय दङ। आङो दा नै बेखौ आङो 2S आव दाननो नागिरदों। स्लिपारबो दं बेयो, खिन्थु बारा दामखाय आङो दा नैबेयाव दाननोसै। बेयाव क्लिक बानायनांसिगोन। नैबेयाव सिटखौ खोन्थागोन नोङो, सिट एभेलेबल दंना गैया, तारिख आरो सिट एभेलेबल दंना गैया। 9:31 दा सिट दङ। बेयाव आं दाननो नागिरदों। होमबाना आं नैहाय क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेयाव फैसाखौ होनाय दङ, बेसे रां नांगोन। बिनि उनाव पेसेन्जार डिटेल, जोङो मा खालामनांगोन, पेसेन्जार डिटेलाव क्लिक बानायनांगोन। पेसेन्जार डिटेलाव क्लिक बानायबाय। नैबायदि ओंखारगोन नोंनि नै इन्टार 4 डिजिट पिन। बेयाव नोङो जेब्ला पिन नाम्बार बानायदोंमोन, जेब्ला एकाउन्ट खुलिदो, बेखौ क्लिक बानायनांगोन बा थुनांगोन। बिनि उनाव नै केपसाखौ फिल बानायनांगोन। बेहाय जि दं केपिटेल बा केपिटेल, स्मल बा स्मल। बिनि उनाव नैबे लगिनाव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव नैबे पेसेन्जाराव थुफिननानै नैहाय किसुमान कनफार्मेसनखौ थुनांगौ। बेहाय आइ एग्रियाव थुनांगोन। नैबे आइ एग्रियाव थुदो। बिनि उनाव नै इनफरमेसनखौ होदो, सिनियर सिटिजेन ना मा बेफोरखौ होदो। आं नैहाय अकेआव क्लिक बानायबाय। बिनि उनाव आं आगोलनो दानखानाय दंमोन नालाय नैबेयाव स' खोन्थागोन। नों बिखौ फिन दानफिननोबाथाय नैहाय टिक बानायबानो नोंनि गासै डिटेल्सआ ओंखारजोबगोन। दा आङो आं आंनि नामाव दाना, बेलेगनि नामाव दाननो थाखाय आङो नै स्किपआव थुनांसिगोन। स्किपआव थुबाय। बिनि उनाव बेहाय जेनेरेल क्लास थायो। नै जेनेरेल क्लास, सेकेन्ड सेटिं क्लास थायो। बाखि बेलेगाव जेनेरेल, सिनियर सिटिजेन ओरै किसुमान माबा थायो। सिनियर सिटिजेन माने बोराय मानसिनि थाखाय 60नि एबभबावबाथाय बियो सिनियर सिटिजेन जायो। बिनि थाखाय एक्सट्रा कटा थायो। आरो हमना ला उमेन मानसिनि थाखाय, प्रेगनेन्सि मानसिनि थाखाय आलाग आलाग थायो। दा आङो बेहाय पेसेन्जार एड बानायनांसिगोन। नैबे दाना एड निउआव थांनांसिगोन। एड निउआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नामखौ थुदो, जायनि नामाव दानगोन। निजिनिबो दाननो हायो आरो बेलेगनि नामावबो दानना लानो हायो। सोरनोबा दानना होनांगौबा दाननो हायो। आं दा बेलेगनि दानना होनदो, बेलेगा थानदो। बेयाव नामखौ सर्ट फर्म होयोबा मोजांसिन जायो। मानोना सोरनिबा नामा गोलाव थायो, बिनि थाखाय सर्ट फर्माव होजायो। दिपसिं। ओमफ्राय 39 जाबाय बियो एज, नोंनि बैसोखौ होबाय। ओमफ्राय नेक्स्ट बियो नों जेन्डार,
बेयाव नों हौवासाना हिन्जावसाना ट्रेन्सजेन्डार हौवासा नालाय हौवासा होबाय बिनि उनाव नों नैहाय बेयाव नेसनेलिटियाथ' अलरेडि थाखागोन इयो इण्डियान ओमफ्राय बिनि उनाव बार्थ प्रिपारेसन माने बेयाव नोङो मा सिटखौ लानो नोङो उइन्ड'ज सिटखौ लानो ना आपार लानो लवार लानो बेयाव खोन्थाजोबगोन बेयाव जनशताब्दियाव मोनसे साइडखै आरो गेजेरावल' थायो जनशताब्दिया आपार मिडिल लवार थाया बेयाव जास्ट पेसेन्जारल' इयो दिननि थाखाय उइन्ड' साइडखै लानो हायो नै उइन्ड' साइडआव क्लिक बानायबाय आङो बिनि उनाव एड पेसेन्जार नैबेयाव बिनि उनाव बेखौ फिल बानायखांनायनि उनाव नै एड पेसेन्जाराव क्लिक बानायदो बिनि उनाव आरो जुदि सानै साथाम थांनो गोसोबाथाय नैहाय एड बानाय जाबावो नैहाय एड नाव थुबावनानै सेम आरो एड बानायबावनो हायो साबैसेनि दाननो खेबसेनो दाननो हायो बिनि उनाव आं सासेनिल' दानगोन नालाय बिदि दोनबाय जुदि सानै साथामनि दाननोबा नै एडआव थांनानै आरो एड बानायबावनो हायो नाम होदो एस होदो आरो बिनि उनाव मेल फेमेलखौ होदो प्रिपारेसनखौ होदो बिदि आं सासेनिल' दानगोन दा बिनि थाखायनो सासेनिल' होबाय बेखौ आरो जुदि माबा मिस्टेक जादोंबा मडिफाइडबो बानायनो हायो नलेबा डिलाइटबो बानायनो हायो नैबेयाव क्लिक बानायफिननानै जों मडिफाइड बानायनो हायो नै डन थुफिनबाय जुदि नाङाबा जों डिलाइटबो बानायनो हाफिनबाय बिनि उनाव दा जों नै गोजौखौ एसे स्क्रल बानायदो गोजौखौ ओरै नारखोदो बिनि उनाव नैहाय अलरेडि सेलेक्ट बानायदो खानाय दङ पेमेन्ट मा मादो पेमेन्ट बानायनो नोङो डेबिट क्रेडिट बे नेट बेंकिं वालेट बिदो ए प्रिपारेसनखौ थुना लाबाय बिनि उनाव नों इन्सुरेन्स नांगौ नोङो ट्रेभेल इन्सुरेन्स नोङो जुदि माबा मोनसे लामायाव घटना जायो बेयाव इन्सुरेन्स होगोन IRCTC बा रेलवेआ बिनि थाखाय येस न' बानायनो हायो ससेल' लामा थांनोसै नालाय आं न'खौनो होथ'बाय बेनि थाखाय एक्सट्रा चार्ज लायो बारा नङा एसेल' नों बेहाय ओरै क्लिक बानायनाबो बानायनो हायो होमबाना नोङो इन्सुरेन्स कभार जागोन इयो टार्म्स एन्ड कन्डिसन दङ बेखौ नायनो हायो आं न'खौनो बानायबाय बिनि उनाव रिभिउ जार्नि डिटेल बेयाव क्लिक बानायनोसै जोङो नै बिनि उनाव नैबायदि इन्टारफेस फैगोन नैबायदि बे जाबाय माब्ला थांगोन तारिख थाबाय टाइम थाबाय माब्लानि मानिफ्राय मायाव इयो थाबाय बिनि उनाव नैबेयाव पेसेन्जार जाय थांगोन पेसेन्जार डिटेल इखौ होबाय इयो आंनि मेल आरो मबाइल नाम्बारखौ होबाय अलरेडि इयो रेजिस्टार बानायखानाय दङ बिनि उनाव नैबेयाव नै केपसाखौ फिल बानायनांगोन इ बक्सआव नै सायाव थानाय टाइप इन दा बक्स बिल' इ सानिखौ गाहायाव बक्सआव टाइप बानायनो होदो जेरै नै RBEC लिरनाय दं नालाय आं बेखौ थुसिगोन नै एज इट इज जेरै फिसाबा फिसा गेदेरबा गेदेर RBEC बेखौ आं थुबाय नै केपसाखौ फिल बानायबाय बिनि उनाव नै फैसाया खोन्थागोन नों बेसे थांगोन प्रसिड टु पेआव क्लिक बानायदो दाना नैबायदि एलार्ट मेसेज फैगोन बा माबा फैगोन बेखौ येसआव क्लिक बानायदो नोङो नै बिनि उनाव नैबायदि खोन्थासिगोन फैसाखौ खोन्थाबाय बाखि नैहाय नों मादो पेमेन्ट बानायनो पेमेन्ट मेथडखौ सेलेक्ट बानायदो नैहाय माल्टिपोलाव आं थुसिगोन नै माल्टिपोलाव थुबाथाय इयो गासै ओंखारजोबगोन नै IRCTC आइपे होननाय एप्सजोंबो हायो पेटिएमजों हायो मबिक्वुइक उनाव पेइउ बेफोरो आलाग आलाग ओमफ्राय नेट बेंकिंनि दङ बे सेलेक्ट बानायनो हायो नै नेट बेंकिंनिबो हायो आं नै दाना नै फनपेदो बानायनोसै आंनाव फनपे दं नालाय नै फनपेआव क्लिक बानायना लाबाय नङाबा नोङो कार्डजोंबो कार्ड पेमेन्टबो बानायनो हायो बिनि उनाव नै पेआव क्लिक बानायदो नैबायदि प्रसेसिं जागोन आंनि फनपेजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ होबाय खोन्थाबाय बिनि उनाव सेन्ड OTP बेयाव क्लिक बानायदो बिनि उनाव OTP फैगोन नै OTPआ फैबाय आं बेखौ कपि बानायना लानोसै नैबेयाव एन्ट्रि बानायनोसै आं दा बा स्क्रल बानायना नायनानैबो एन्ट्रि बानायनो हायो सोरबा कपि बानायनो रोङाबा नैखौ आं नै कपि बानायबाय नै अट'मेटिक फैबाय बिनि उनाव लगिनाव क्लिक बानायदो नै होमबाना डाइरेक्टलि नोंनि फनपेआ खुलिगोन दाना आजिखालि नै कार्डजोंसो जायो आंना नै डाइरेक्ट कार्डआ खोन्थाबाय बा भीम UPI दोबो थांनो हायो नै बेहायबो थांनो हायो इयो सापर्ट जायाखै आंना मार्चेन्ट डाज नट एक्सेप्ट UPI पेमेन्ट सेफ कार्डनिफ्राय आङो बानायनोसै
ओमफ्राय बेयाव कार्डनि CVV नाम्बारखौ कार्डनि उनखै थानाय मोनथाम नाम्बारा जि थायो बा कार्डखौ बिनि उनाव नै पेआव क्लिक बानायदो होमबाना पेमेन्ट जागोन रिडाइरेक्टलि नोंनाव नै दाना नै बेबायदि OTP फैगोन नोंनि बेंकनिफ्राय आं OTP खौ कपि बानायना लाबाय नैबेहाय फिलआप बानायबाय नै OTP खौ आङो नैबे जायगायाव इन्टार OTP कपि बानायबाय इयाय फिलआप बानायबाय इनि उनाव साबमिटआव थुबानो जाबाय नै साबमिटआव थुबाय प्रसेसिं प्लिज वाइट दसे नेथ'नो होदो प्रसेसिं जागासिनो बेंकनिफ्राय बिसोरो फैसाखौ डिडाक्ट बानायनाय लोगो लोगो नोंनि टिकेटआ दाननानै फैगोन नै अलरेडि आंना मेसेज फैबाय नै टिकेटआ आंना नै ओंखारफैबाय टिकेटआ कनफार्म जाबाय नै ट्रेननि नाम मायाव माब्ला थांगोन आरो मा तारिखआव थांगोन बेसे टाइमाव थांगोन नै माबेनिफ्राय माबेसिम बेयो ओंखारबाय ओमफ्राय टिकेटआ नै नामा ओंखारबाय नाम जेन्डार बैसो आरो विन्डो साइडआव जाबाय ओमफ्राय कनफार्म माने टिकेटआ कनफार्म जाबाय D2 आव कस्ट D2 ओमफ्राय 54 इ जनशताब्दियाव माने मात्र सिट बासफोरनि बायदि थायो बे गुवाहाटीनिफ्राय जरहाटसिम डाइरेक्ट थाङो फुङावनो आरो लोगो लोगो गिदिंना फैफिनो नैबेयाव फैसा दाननाया ओंखारसिगोन नै बेबायदि ओंखारगोन फैसाया नै बेसे लादो बेसे मादो बे खोन्थैबाय आरो नै कनफार्म जाबाय बेबायदि जों गोरलैयैनो न'आव थानानैनो एप्सजों निजिनि मबाइलजों गोरलैयैनो टिकेट दाननो हायो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब आरो लाइक खालाम आरो लोगोफोरनो लोगोसे शेयार बानायफाबानो जाबाय गोजोन्थों